हेल' लोगोफोर आरोबाव खेबसेबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबावबाय दिनैहाय 3 तारिख फेब्रुवारि ब्रादार फुंखानि गोथार जुलिया दिनैहाय 타이만에는 타야 당기나무니 타동 자네는 타동 내가 비상을 소중한 이거 가우코바디 온스 आरो बिहिया बिसायखौ मान होनायजों गिथों इसोरा बे बाइकनि सायाव बोर होथों जिसुनि मुङै आमेन। खोनानो मोनदों गोबां अखा हानायफोरनि गेजेरावबो प्रभु नों हाबासालिखौ नों मोजांथार बोथोर होनानै प्रभु नोंनि बिसासि दासनि गेजेरजों लाबोनायाव नखरनिफ्राय गामिनिफ्राय बाय बाहागि बयबो लैहोर लैहोरै दैदेनबोबाय लोगोसेयै जोंनि नखरनिफ्राय मण्डलिनिफ्राय गामिनिफ्राय बाय बाहागि जोंनि डिस्ट्रिक्ट आफादनिफ्राय नाजावनो हाबाय साफ्रोम खेबसे गसंनानै जों आखाइ खबनानै नाजावनि बिथांमोनखौ लोगोसेयैनो केसि बर' बिथांनि जि मिसेस बिथांबो सफैनो हादों बे समाव बिथांखौ डाइरेक्ट फैदो हमनायाव माबा मोनजायासै मोनसे मिथिहोनाय जोंनि लकाल जे आलासि बिथांमोन दङ बिथांमोना जुदि होनानै आशीर्बाद होनानै थांग्रोनो गोसोब्ला थांग्रोनो हागोन ओमफ्राय जों
फिसाजो आङो अननायजोंनो बेखौ मालाबाबो नाम गाबज्रियामोन आं गुबुन नोंखौ नाजावनानै लाबाय बे न'खरा जाहाथे नोङो थैस' थांस' बेयाव नोङो संसार जालांसिगोन ओंखायनो नोङो जेब्लायबो जाहाथे बे न'खरनि साफ्रोमखौबो नोङो अननायजों जाहाथे दैदेनलाङो आरो नों गावनि हौवाखौ नोङो जेब्लायबो जाहाथे नोङो जोथोन खालामो नोंनि अननाय दैदेननायजोंनो नोङो अनजाफिनगोन आरो नोङो नोंनि न'खरा देरगोन बिदिजों आरो जावैसोखौ बुङो आङो बियो जेबो आलो गोजोनै देरबोनाय बियो बिदि एफ्राब रोङाखैमोन आंना आइयाबो आफायाबो बिसोरो उन्दै उन्दैयावनो थैदों बिदि आलो आलोबो खांनो हाया मोनाखै बिसोरो ओंखायनो जाहाथे जावैसोआ माबाफोर हौवा गोदाननिफ्राय बिनिफ्राय आंनि चार्चनिफ्राय जानानै नोंथांमोन बयखौबो क्षमा बिदों अननानै नोंथांमोना क्षमा होलांगोन आरो नोंथांमोना गोजोनै थांगोन बिनिफ्राय बे समावहाय आं नोंथांमोनखौ हामबाय होनबावदों नोंथांमोना थांनायनि सिगां गथ'फोरखौ आशीर्बाद खालामनानै होलांगोन आं बेखौनो खावलायनाय थादों बिनिफ्राय नोंथांमोना जेबो गोसोआव आघात लाबा थांफिनगोन आं बेखौनो न'खरनि आरो गिर्जानि जानानै नोंथांमोन बयखौबो खावलायनानै आंनि हामबाय होनाय समखौ आं बेयावनो फोजोबबाय हामबायसै अर्डेन पास्टर जानानै खेबसे हामबाय न'आव थाबोबाय नोंथांमोनहा जोंनिफ्राय सासे जोहोलावजो लाबोबाय बेबो मोनसे मोजां जोंहा सोमोन्दो थागोन बिनि थाखाय आं इसोरखौ हामबाय होनदों नोंथांमोनखौबो आं हामबाय होनदों दिनै बियो आरो जोंनि बे गासैबो हाबाफारियावनो Mang khơi về. Lama. Bayi mabuk deklarasi bisnis manusia ko sahaja ham. Deh, kalau belah deh. Ada salah? Customer main deh. Bisnis manusia ko sahaja. Joga nak. Nanti. Jangan fokus dulu. Dia masih dulu. Ủa cái này chứ vậy? ओरै ओंखारलांदो ओरैनो दामजा ओरै थांदो
Kamera dong moncet, kamera. Bayar dong kamera moncet. Jengin aja dong. कल्चर टाइप का जो म्यूजिक था हाँ, वो भी था म्यूजिक था, और क्या बोलते हैं मॉडर्न टाइप का म्यूजिक भी था। हाँ तो हर तरह का माने सुविधा था। हाँ जी। लोग आए बहुत। मैं तो मेरा नाम पहले मैं अपना परिचय देना चाहूँगा। मैं विनोद लकड़ा, मैं बेसिकली बंगाल से। अच्छा अच्छा। दार्जिलिंग डिस्ट्रिक्ट वही बागडोगरा एयरपोर्ट बोलती जगह। ओके हाँ हाँ जी। मैं यहाँ आया हूँ, मेरे दोस्त का ये ससुराल है। ओके तो उनका